लोगोफोर खुलुमबाय दिनै आङो गोबावनि उनावसो भिडिअ लानानै फैबाय आरोना आङो दा माबायाव गणेशगुरियाव थांनो नागिरदों आरो दा रुमावनो दङ आङो रुमनिफ्राय गाबोन न'आव थांनो नालाय माने बेग नांगौ जादों बेखौनो नायनोसै आरो लानाय जागोन जाया बोरै माबायदि मोनगोन नायनोसै पसन्द जादोंबा लानानै फैनोसै ना लोगोफोर थ'दो बिदिब्ला डाउनटाउन मोनफैबाय आं डाउनटाउन डाउनटाउन namun yang bas nih dong bas orang baru tuh sampai ke nagiरनाय बेगानो गणेशगुरियाव मा नांगौ मोनो खम दाम मोनो लोगोफोर नांगौबा बेयावनो लांफैनो हागोन नोंसोरो हारसिं थाबायगासिनो आं लोगोफोर Larang dek. Jangan ada, jangan lagi. Nih, kok kan nih aku. Ini berlangsung lah kok. Iya kok. Lebay siya maputla. Binifray sandal lah babay nila sandal. Tuh masih dikit. Dikit na siyang bahala. Kenala lang. Ya, ganay na dekan siya. Ganay say. Wow, nih. Super. Nah, mau ini yang ini mama lah buat. Bag lah buat. Lebih udah tuntun say. Bag apa? Oh, dorza maru. Nih. Super. Bikuna lang na face na bayang super. So super din ini video SNS nang thamana nainani moजां मोनोब्ला like share subscribe खालामना होदो bye